फैबाय थानाय समाव जों जितु बनसुआ मोनसे टटेल रिभलिउसननि मोनसे आयदाखौ जों लादों जितु एग्रिकालचार सेक्टरावनो जाथों जितु स्पर्ट्स दामनाय देनाय कालचार सेक्टरावनो जाथों আজি 25টা বছৰ সিনেমাৰ যেনেকে 3 ঘণ্টা পাৰ হৈ যায় কোনেও গমেই নাপায় खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय दिनैबो आं नोंसोरजों बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय गोसोनि साननायफोरखौहाय नोंसोरनो शेयार खालामलायनो थाखाय भिडिअ लानानै फैनाय जादों दिनै जों गिबिसिनथारावनो नैबे सावगारिनि सायावहाय एसे बाथ्रा सावरायलायगोन दे रायजो राजा नोंथांमोन नैथियावहाय जोङो अरुणाचलाव जानाय जाथायफोरनि सायाव एसे बाथ्रा सावरायलायनाय जागोन थामथियावहाय जोङो नैबे मिस्टार मेमोरेन्डाम आयंनि बुंनाय रावखौ जों ससे खोनासंनानै सावरायलायनाय जागोन ब्रैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो आरोबाव मिस्टार बनजित मन्जिल बिथांमोननि बुंनायखौबो जों ससे खोनासंगोन जोबनायाव इउसिसि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावबो जों फंनैसो सावरायलायनाय जागोन बे समाव रायजो राजा नोंथांमोना इन्ट्र'आवबो नुबाय इन्ट्र'आवहाय नोंथांमोना गासैबो भिडिअनि सफा इन्ट्र' नुबाय बेखौ आं गासैखौबो नोंसोरजों सावरायलायनाय जागोन दानिया नायदो दे बे सावगारिखौ नायदो रायजोफोर दे बे सावगारिखौ नायदो नोंथांमोना नुगासिनो ना सावगारिखौहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी सारा जोंनि बर' हारिनि नैबे आर'नाइखौहाय जोबोद मोजां मोनदों आरो बिथाङा बाख्नायदों आरो बर' जाथिनि थाखाय बिथाङा हयथ' खामानिबो मावनो सानदों नाथाय सथ' मथ' फिसा फिसौ लिडारफ्रा बर' हारिनिया जोंनि बर'निनो जायफ्रा हारिनि थाखाय सानाखै बिसोर बायदिनि थाखाय हयथ' खामानिखौबो मावाखै रायजोफोर मिथिबाय नेदारलेण्ड बायदि जायगायावहाय थांनानै इन्टारनेशनेल देशआव थांनानै बर' हारिनि आर'नाइखौहाय सिनाखि हैनाया मामुलि नङा दे मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन जों बर' हारिया बड'लेण्ड मोननायनि लामायाव थांखानायखा नाथाय दिनै बे बड'लेण्ड सोदोब आरो बर' जाथिनि सिनाखि बेखौहाय खोमोरफिननो नागिरनायसो जों नुनो मोनदों रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दानिया रायजो राजा नोंथांमोन बे समावहाय नोंथांमोना खोनासंदो ससे खोनासंनानै लाब्लानो जाबाय सोर मा बुंदों मिथिबायना मिस्टार मेमोरेन्डाम आयंनि बुंनायखौ ससे खोनासं हाग्राव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 15 खरि अब्ला 75 बोसोर जायो 75 बोसोरबा 1930 बे जायगायाव थानाय जानांगौ गुबुन जाथिफ्रा दा ओंखायनो 1930 बिसोर गैयाब्ला बेखौ होखारनांगौ जों बाथ्राखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जोंनि जायनाखि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायाव बिसोरबो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौबो जों मोजाङैनो दोनफिननायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिथिङाव मोजाङैनो ओमफ्राय दिनै मिथिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो 6 दिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामबा जोङो जनजाति सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय खोनाबाय बिपिएफ पार्टिया इलेक्शननि सिगां मा बुंनायमोनलाय बर' रायजो राजाफोरखौहाय शान्ति गोजोनै रायजो जानो थाखाय खाबु होगोन मेक बिटिसि ग्रेट एगेन वाव नाथाय दिनैथ' मेक बिटिसि डिस्ट्रय एगेनसो जानो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन मिथिबायना आरो बर' जाथिया बिपिएफ थासान्दि माब्लाबाबो शान्ति जाया दा जुदि इभिक्सन खालामाब्ला जुन दानावहाय इभिक्सन खालामनो थाखाय आन्दलन खालामगोन बेखौ सोर बुंखो मिस्टार मेमोरेन्डाम आयं मिथिबाय
स' रायजो राजा नोंथांमोन सापर्ट खालामलायब्लानो जाबाय बेयाव UPPL BPF नि सोमोन्दो गैया आरो आं नोंथांमोनखौहाय बेखौ सापर्ट खालामनाङाबो होननानै बुङा मानोना जोंनि UPPL पार्टिब्लाबो सापर्ट खालामब्लानो जाबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारानो 17 बोसोरावहाय सोनानै दोनखादों बेनिखायनो बे BPF सरकारानो दायो होखारफिननांगौ होननानैसो आं सानो रायजोफोर दै जुन दानना गायनाय फुनायनि सम बे गायनाय फुनाय समावसो आरोबाव दावराव दावसिया जानो थांगासिनो दङ बर' जाथिनि थाखाय बै समावहाय थान्दा दिमागजोंहाय होखारनो नागिरखानाय होखारनायनि टारगेट लानायखौहाय बिथांमोना गोरोन्थि नुबाय दाना होग्लुं होग्लां दावराव दावसि खालामनानैहाय जुजिलायनानै होखारज्लायनोसै हयथ' सोरनिबा जिउबो जोबनो हागौ बेनिखायनो एसे हुसियार जा साबधान जा बर' रायजो राजा नोंथांमोन बे जुदि इभिक्सना जायोब्ला बर'नि गेजेराव अर जोंब्लावनो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना सानखादो रायजोफोर आरो जुदि दा होखारनो हाया इयुनाव माब्लाबाबो होखारनो हानाय नङा बेखौहाय नोंथांमोनाबो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनासंदो एबसु नङा बनसु बनसुनि दैदेनगिरि बनजित मन्जिला मा बुंदों ससे खोनासं रायजोफोर जिहेतु जोंजों दानि जि एक्जिस्टिं जाय माने जाथिनि थाखाय मावनो ओंखारनाय बनसुखौ बिथांमोना डिस्टार्बेन्स होबाय थादों एबा माने बनसुनि एगेन्स्टआव बिथांमोनहा माखासे खामानिखौ मावबाय थादों ज' जाफिननायनि माबा मोनसे हाबाफारि लादों नामा बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जाथिनि थाखाय मावनायाव जेब्लायबो जों बयनोबो सुबिदा होदों आरो चान्सेसबो होदों आरो बिथांमोनखौ जों बै समावनो होनदों दे बिथांमोना गासिबो इच्छा जानानै स्प्लिट जायाखै सोरबा व्यक्तिनि थाखाय माखासे पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बिसोरनि खोथाजों थांनानै गोजावफादों माने बारजों बुखारजादों नाथाय जोङो जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बिथांमोनखौ होनदों बिथांमोना जि पस्टआवनो दं फै मावफैफिन बयबो मावनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं आरो बर' हारिखौ सिबिनायाव बेयाव राजनितिकनि खोथा गैया पलिटिकेल पार्टिसनि खोथा गैया धोरोमनि खोथा गैया बेयाव बयबो मावनो थाखाय मोन्थाय दं बेखौ वाह जेरै BPF नि CMआ बुङो थिग बेबायदिनो बनजित मन्जिलाबो दिनैहाय मा होननानै बुंदों मा होनदों बियो सिंह मिथिबाय दा लायनफोर बायदि बिथांमोना जानानै खामानि मावगोन मिथिबाय रावबो सथ' मथ' सैमा सिख'फ्रा फैनानैहाय अरफैनो हानाय नङा मिथिबाय दा मा बुंदों मिथिबाय दिनैनि समाव नाथाय आंनि नोजोराव बिथांमोनखौ आं नुदों बिथांमोना हारिनि थाखाय सानालासे फैसानि थाखाय साननानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ बनसुआ मोननै पार्टी जाबाय मोनसेया ब्रिटेननि पार्टी आरो मोनसेया बनजित मन्जिलनि पार्टी दा नोंथांमोना गावसोरजों गावसोर नांलाय खुबलायबाय थायालासे नोंसोरो ज' जानानै मोनफ्रोमबो पार्टिया ज' जानानै हारिनि थाखाय सिन्था खालाम हारिनि नांनायावहाय बावसोम जुदि नोंथांमोना हारिनि थाखाय मावनो ओंखारदोंब्ला मिथिबाय नोंसोरो हारिनि थाखाय मावनो ओंखारदों बेनिखायनो नोंथांमोना हारिनि थाखाय बावसोम हारिखौ ज' खालामनानैहाय मोनसेल' पार्टी जानानैहाय नोंसोरो गुबुन हारिफोरजोंहाय नांनायावहाय आगान सुर सोरबा आबसु सोरबा बनसुनि ब्रान्स बेबायदि जानानै माब्लाबाबो समाजा मोजां थासारि फैनाय नङा रायजो राजायाबो गोजोननायखौ मोननाय नङा बेबायदि जायोब्ला बेनिखायनो आं नोंथांमोनावबो रिक्वेस्ट खालामो बनसुआबो बे हा इभिक्सन खालामनायावहाय नोंसोरो सापर्ट खालाम आरो मोनसे कुइसन खालामनो सानो आङो बनजित मन्जिल आरो ब्रिटेन आदा नोंथांमोनावहाय नोंथांमोना दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि जे थांखि लानाय गिबि खेब बिथाङा केबिनेटआव जिरायनानैहाय जे बाथ्रा बुंबाय बे बुंनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जाहैबाय UCC नि सायाव बनसुनि मोननै पार्टिया मा बुंनो सानो आरो NDP फोरनिफ्राय एक्स NDP फरामफोरनिफ्राय मा बुंनो सानो APB पार्टिनि थ्रुयै मा बुंनो सानो आं बेखौ नोंथांमोनावबो कुइसन खालामनाय जाबाय मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायदो
अरुणाचलनि इटानगर केपिटेल इटानगरनि नाहरलगन पुलिस स्टेशनावहाय बेसेबां खुबैख्राब जागासिनो दङ मानो जादों एसटि प्रोटेक्शन 36 घन्टा बन्द खालामनायनि थाखाय बे जाथाया जानो मोनदों मिथिबाय दा एसटि नन एसटि खौ लानानै मोनफ्रोमबो बिजेपि पार्टी थानाय जायगायावहाय दिनैहाय दावराव दावसिया सोमजिगासिनो दङ मिथिबाय थिग बेबायदिनो जोंनि जायगायावबो जानो फैगासिनो दङ जागोन हयथ' जुन मासावनो जानोबो हागौ जेब्लानाखि इभिक्सन जागोन बे समावनो दावरावा जागोन जोंब्लावगोन रायजोफोर बर'नि देशा जोंब्लावनो फैगासिनो दङ बेखौनो लुबैखादोंमोन दा नायदो मैया दाखालि देरफुनाय मानसिफ्रा नायलांदो बेखौनो लुबैखादोंब्ला दा जेरैहाय जोङो निउस मिडियायावहाय अरुणाचलाव नुदों मणिपुराव नुदों गुबुन देशआव नुगासिनो दङ बे थासारिखौ नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो नेबाय थादो नुखासिगोन ना मा बुङो रायजोफोर जोबनायाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा इउसिसि खौहाय मोनब्रैल' लाबोगोन होननानै बुंदों आसामावहाय गनायजाथाव नङा इउसिसिआ पास जायोब्लानो सारा ट्राइबेलफोरनि थाखाय गोहोम गोग्लैगोन बेखौहाय मोजां नोंथांमोना फरायनानै नाय रावबो रोङि गैला आजिखालि जोंनि बर'नि गेजेरावबो ना गोरों थासेयावबो जुदि बेखौहाय आन्दाय होजायोब्ला अब्ला हारिया धंस जागोन मिथिबाय हारिया धंस जागोन मानसिया जोबस्रांनाय नङा जाथिया जोबस्रांनाय नङा नाथाय मोनथायासो जोबस्रांगोन एसटि नि मोनथाय एसटि आवहाय ट्राइबेलफोरनि थाखाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बेनि बेलायावहाय मा मोनथाय दङ बर' जाथिफोरनि थाखाय बेसो गोमाजोबगोन आरो बर'फोरनि समाजारियावहाय समाजनि गेजेरावहाय मा आयेन दङ बेफोरो मोनसेबो खालामनो हानाय नङा नै बेफोरखौसो जोङो सिन्था खालाम दानि बे मोनब्रै फोसावनाय बेल' नङा बेजों लोगोसेनो बिसोरो बिल पास जायोब्ला मावजोबगोन रायजोफोर मिथिबाय जोंनोलाय मानो जोथोब नांगौ जोंनो जोथोब नाङा जोंनि ट्राइबेलफ्रा गोरिब गुन्द्राब्लाबो गोरिबजों गैयिजोंब्लाबो जुलि जादलायनानैहाय संसारखौ जायो धोन सम्पति गैयाब्ला हिनजाव लाया धोन सम्पति थायाब्ला मानो हाबा जानो मोना बेफोरबायदिया जोंनाव सोलिनाय नङा रायजोफोर बेनिखायनो इउसिसि खौ प्रटेक्ट खालाम बेयो आंनि साननाय रायजोफोर दा नोंथांमोनासो मा बुङो नोंथांमोननि सायावसै गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि